31 ডিসেম্বর 2021 দিন বছরনি পাইথাক দিন 10 दिन हिंके न 1 तारिख জানুয়ারি 2022 एबा खेबा निउ इयार कताल साल पालायनानि हिंके 31 डिसेम्बर 2021 नि सालो पाइथाक सालो लामाओ नर्माल दे काहाय न अफिस नि बरक रक थांलाय सु लामाओ बेरायखेनो बीर ओंगै दंग बाक्साके बा हिमै थांगो गारि बे फायो हिमै फायो आमाहाय जतनो जानिजा कामो बिजि आमाहाय न खरकसा बwrwi नि बुमुं जानबि कुकरेजा निउ इयार नि पार्टी सेलिब्रेट खालायनायनि बागै बनगो रेडि न खालायै दंग आजरावो निउ इयार दंथंनि लगे लगे दिनो जानबि कुकरेजा नि नगो बेलायखिनो स्पेशल डे तामनि गांके 31 डिसेम्बर 2021 नि सालो न जानबि कुकरेजा नि बिनि बुफा आसायो आफर बरंनि बिनि आसायमा सालबिन बाबानि हाय हिनि बेलायखिनो एक्साइटेड ओंलायजा अ आसायमा साल न सेलिब्रेशन एबा खेबा पालायनायनि बागै जतनो खाथुन खाजा ओंलायजा निउ इयार नि लगे लगे बनि बुफा नि आसायमा सालनि बागैबो पार्टी एरेन्ज खालायखा हायके नक नि बरक रगनो जतो नुहुनै कुथुम खालायै जतो पालायनायनि हिनै हरनि 7 दिगि हायो बिन बाबानि बार्थडे सेलिब्रेशन खालायना हिनै पार्टी चेंगै रजागो हर 7 नि सिमि चेंगै जतो बरंनि नकनि रिलेटिव्स रे जानबि कुकरेजानि जे गाना गानायनि दल दंनो इनभाइट रखा जतो न तंथर चातके बार्थडे सेलिब्रेशन खालायबायखा 10 ता दिगि काहायो हिंके न 11 टाइम काफ्रोखे न जानबि कुकरेजानि बिनि दल खरक नै फायका बनो ना फायनानि खरकसा हिंके तो बwrwi मेल फ्रेंड दंग बो हिंके तो सोला बर खरक नि खालायै जानबि कुकरेजानो नाहानानि बागै फायका बनि दलनि न कमन दल बो कमन फ्रेंड नि नगो निउ इयार नि पार्टी सेलिब्रेशन खालायनायनि हिनै हायके नगो जतो chaui आकय बुमबो बुफाबो कुनु फानो हिलिया तामनि गागे जे फ्रेंड बनो ना फैने फायका अमो बिनि बेस्ट फ्रेंड ते अबो बे मां सालप्रुम न बनो नकमा बाय कुनु फानो हिलिया बुमबो बुफाबो सेरे फांसिनि हायके नुगुइ दंगो तामले ओंनाय हिनै हायके बिसेस खालायै रहका बिनि अबो बेस्ट फ्रेंड बाय ना फैने फायै हिंके न कायसा होटेल बरो पार्टी एरेन्ज खालायका आरजागो थांलायका बरो पार्टीओ थांलाय माने यागुलो खेनो बरो पार्टी चेंगै रेखा बरो जतो कुथुम लायै नोंलायखासा लायखातै मोसालायखा आबनि यागुलो खेनो पार्टीओ थानानि सकां जानबि कुकरेजा नगो chaui थांमानि दंगो जे हरनि 1 ता 2 ता हायो खेनो नगो शक फायनाय हिनै फियाबा बुमा बुफाबो नायसिंका हरनि जराबो बियां बियां ओंनाय हिनै ताबुंनि जरा हायनो हामिया हिनै बरो आमा काहायके न बखाव खेब खेब ओंलायै नासिंलायनो दंलायो हिंके 1 ता 2 ता काबै थांका आमसुक जराओ फानो जानबि नगो शक फाया ओंगै बुफा वाना जागै कल खायखा जानबि कुकरेजानि आरो कल खालायमानि यागुलो जानबि कुकरेजानि आरो कुनु फानो रेसपन्स मानजालिया बुफा हायनि बागै बिजि रक ओंना एबा खेबा रेस खालाय दंखाना हिनै न तेसा कल तनि पाइखा ओलो ट्राय खायानो हिनै ते आरायताओ कल खालायका आरायताओ बो हायनो हाय स्विच अफ मानफिओका आफ्रोके कल हाबलिया डाइरेक्ट न आफ्रोके तैबो वाना जाखा बुफा हायपनो वान सुका बखावा बिनि बेस्ट फ्रेंड बायस थांगो गांके तामले ओंनाय जेरे फांसिनो हयते सिनिउइ नुगुइ दंगो बरक बका हाम हाय हिनि वान सुगै बरकनि नगो न थुकना हिनि वान सुगै न बुफा नि चिंता खालायै आरजराओ थुइ पाइखा 10 दिननि फुं बरकनि नगो बुफानि मोबाइल न कायसा अननोन नम्बर बाय कल शक फायखा कल शक फायमानि यागुलो ओ अननोन नम्बर नि बरक जानबि कुकरेजानि बुफानि आरो कल खालायै एमनजे कक थाखा अ कक न खानामानि यागुलो बुफा आरो न लेंथि ओंगै दंखा तामले खोनाका हिनबा थांनाय हर बार्थडे सेलिब्रेशन खालायबाय आकबायै निउ इयार पार्टी सेलिब्रेशन खालायनो हिनै बनि दल बाय अंखर थांमानि अ जानबि कुकरेजा बनि बसाजो बिल्डिं सागानि कलायै थैका हिनै खबर मानखा आमसा साके हर हबो नासिंगै दंमानि फुं आयै हिंकेले अमा हायसे खोनानानि नांसिओ हिंके बेलाखिनो बुफा
cover hayang thangka ama hai cover khanawe nok ni borok rok bo joto belai hino kablai suklai nglai tolai kha ajora o manak pohor hai wngwi thangka borok ni nok o joto hingke norok patu khe nugui mannai janbi kukre jale boni dol bai thangu hingke bono masasu debo tharkana eba kheba bo thimani ukolog ni hija kogrok no tongo o pat naine muchung hingke norok patu hine comment ma khlainai norok ni bagai ang dakti no patu tubunai।